जों दा बेयाव 4.2 नि 4 नाम्बार कुइसनखौ मावफुंगोन 4.2 नि 4 कुइसना दङ 2x स्क्वायर माइनास x प्लास 1/8 समान समान 0 बेयावनो थादोम अनजिमा जोंना 1/8 आ जोंना बेहाय बोखावखोन्दोनि महरावसो दङ अब्ला जों बेखौ जोङो जौगानाय समानथायनि महराव बानायग्रोगोन जौगानाय समानथायनि महराव बानायखांनानै जोङो बेखौ मावफुंथाय दिहुनगोन एबा रोदा दिहुनगोन अब्ला नायलांदो कुइसनखौ सिगाङाव जों खनसे लिरग्रोनानै लाबाय कुइसनखौ खनसे लिरग्रोबाय जों बेनावहाय जोङो नायदो मावफुंलांसै मावफुंनायाव जोङो 2x स्क्वायर माइनास x नैबे दाजाब 1/8 खौ जोङो समान समान बानायनानै लांबा माइनास 1/8 जाहैगोन माइनास 1/8 जाहैबाय दाना नायदो समान समाननि नैबे आगसिथिं नैबिसिनि गाहायाव जोंना मा थायो गाहायाव 1 थायो दाना जोङो मा खालामसिगोन बेखौ गेदा गिदि सानजाबसिगोन बोरैहाय गेदा गिदि नैबे दाइना बे मोननैजों सानजाबसिगोन 2x स्क्वायर माइनास x जों आरो नैबे 1 आ नैबे माइनास 1 जों बेबायदि सानजाबसिगोन अब्ला जों ओरै दाइनजों सानजाबग्रोनोसै दाइनजों सानजाबबा जोंना जागोन 8 सानजाब जागोन 2x स्क्वायर माइनास x बेखौ नोङो डाइरेक्टबो सानजाबनो हायो आं नोंसिनि थाखाय डाइरेक्ट सानजाबासै नोंसोर मोजाङै रोंनायनि थाखाय आं बेबायदि खालामबाय ओरैहाय जागोन 1 सानजाब सरि बेहाय फैगोन जोंना 1 सानजाब माइनास 1 दा नायदो सानजाबबा जोंना माबायदि जाहैसिगोन बेजों दाइनजों बेजों सानजाबबा फैसिगोन जोंना 16 फैसिगोन सानजाबा जोंना 16 x स्क्वायर माइनास 8 जों माइनास 6 जों 8x जोंना 1 into 1 जों 1 सानजाबबा जोंना बे 1 जों 1 सानजाबबा जोंना समान समान मा जायो माइनास 1 बे माइनास 1 खौ आङो समान समाननि आगसिथिं लांखाब्ला बे माइनासआ सोलायनानै मा जाहैगोन प्लास ओमफ्राय 1 समान समान 0 आं बेखौ बिदि खालामखाबाय बुजिबाय दा 1 जों माइनास 1 जों सानजाबा जोंना माइनास 1 जायो नालाय बे माइनास 1 खौ आङो समान समान बारहोनानै आगसिथिं लांखायोब्ला माइनासआ सोलायनानै मा जागोन प्लास ओमफ्राय 1 नै प्लास 1 जाफैबाय बे बुजिबाय दा बेयो दाना जोंहा बेयो जाहैबाय जोंना जौगानाय समानथायनि महराव जाफैबाय दा जों बेखौ सानजाबगिरि बिजिरनानै बेनि मावफुंथायखौ दिहुननांसिगौ होमबा जोंहा बेहाय नायदो फार्स्टआवनो जोंहा x स्क्वायरनि थादेर एबा थाफादेर आरो थादोमखौ नायनांगौ x स्क्वायरनि थाफादेरा जोंना बेहाय मा दङ 16 दङ ओमफ्राय थादोमा बेसेबां दङ दाजाबसे दङ होमबा 16 जों 1 जों सानजाबबा मा जायो जोंना 16 अब्ला जों बेखौ साननांसिगोन मा मोननै अनजिमाखौ सानजाबबा समान समान 16 मोनो आरो बे मोननै अनजिमाखौ जोंहा मा खालामनांगोन दाजाबनांगोन दानख'नांगोन दाजाबा बेसेबां मोननांगोन समान समान 8 अब्ला जों बेहाय खालामनांगोन 4 जों 4 सानजाबबानो जोंहा 16 मोनो आरो 4 जों 4 दाजाबबानो बेसेबां मोनो 8 मोनो बेखायनो जोंना ब्रेकेटआव मा जागोन 4 + 4 होमबा नायदो बेखौ लिरनांसिगोन जोङो 16 x स्क्वायर माइनास x ब्रेकेटनि सिङाव जोंहा 4 + 4 + 1 समान समान 0 दाना सानजाबबा फैसिगोन 16 x स्क्वायर माइनास x जों 4 जों माइनास 4x आरो माइनास 6 जों प्लास 4 जों बेबो माइनास 4x प्लास 1 समान समान 0 दाना नायफिनदो जोङो बेहाय मा नुखो नैबे गेजेरनि माइनास 8x खौ बोखावोब्ला बेसेबां जायो माइनास 4x मोनो माइनास 4x माइनास प्लास जायोना अनजिमाया 4x जों 4x दाजाबफिनबा जोंना 8x जायो आरो सिना बे माइनासआनो थागोन बे अब्ला जाबाय दाना बेखौ जोंहा मोननै लानानै कमन लानांसिगौ बे मोननै आरो बे मोननै कमन लानांसिगौ दाना कमन लानायखौ बे 16x स्क्वायर दं आरो बे माइनास 4x दं मोननै कमना जोंना मा लानो हायो जोङो बेहाय कमनखौ जों लानो हायो 4x लानो हायो जोङो 4x कमन लानायखौ नोंसोरखौ आं फोरोंखाबाय क्लास 9 आवनो 4x कमन लायोबा 16x स्क्वायराव जोंना मा आग्लायगोन 4x आग्लायगोन दाना माइनास नालाय माइनास दाना 4x निफ्राय 4x कमन लाबा मा आग्लायगोन बे 1 आग्लायगोन बे दाना सानजाबनानै नायफिनलाय बेखौ मोनगोन ना मोना नै 4x जों 4x सानजाबा जोंहा 16x स्क्वायर मोनो
आरो 4x जों -1 जों सानजाबबा -4x मोनो जेब्लाबो बेबायदि सानजाबनानै नायफिनब्ला बे गोजौनिजों एखे जानाय जानांगोन बुजिबायना बेनि उनाव दाना माइनास दं नालाय माइनास दाना बे मोननैनिफ्रायलाय मा कमन लानो हागोन बे मोननैनिफ्राय आङो 1 कमन लानांगोन 1 कमन लायोब्ला 4x आव मा आग्लायगोन 4x आनो बेनि उनावहाय दाना नैबे माइनासजों नैबे +1 जों सानजाबहरदो माइनासजों +1 जों सानजाबा मा जागोन जोंना माइनास प्लास माइनासआनो दाना नैबे 1 निफ्राय 1 कमन लाबा मा जागोन जोंना बेहाय मा आग्लायगोन 1 आनो आग्लायगोन एबा बे 1 जों मा सानजाबा 1 मोनो 1 बे दाना ब्रेकेट सिंनिखौ खेल खालामदो एखे जागोन ना जायाखै नुबाय जोङो ब्रेकेट सिंनाबो एखे दाना जों बाहेरायाव खनसे लिरबाय 4x - 1 आरो सिंनिया एखे नालाय मोनसे लिरबानो जाबाय 4x - 1 समान समान 0 बिनि उनाव आयदार वर्ड लाबाय आयदाराव फार्स्टआव 4x - 1 खौ लाबाय समान समान 0 दाना बेहाय फैगोन माइनास x आ जोंहा समान समान बारनानै थांबा मा जागोन +1 बेयाव जोंहा मा x खौ लाखियोब्ला 1 खौ मा 4 आ रानहैगोन 1 खौ 4 आ रानहैबा जोंना एन्सारा बेसेबां मोनखो 1/4 आरो मोनसेखौ नायदो अर होनानै बानायबा बेहायबो मा दंमोन नैबेयो 4x - 1 समान समान 0 बेबो एखेयानो जाहैसिगोन बेबो एखेखा नालाय बे 4x खौ लाखिबाय -1 आ ओरै थांबा मा जाहैगोन +1 दाना x खौ लाखियोब्ला मा जाहैसिगोन x खौ लाखियोब्ला जोंहा 1 खौ 4 आ रानहैगोन नालाय 1/4 बेनो जाहैबाय होमबा जोंना दिहुननो गोनां मावफुंथाया मा जाहैसिगोन जोंना दिहुननो गोनां मावफुंथाया दिहुननो गोनां मावफुंथाया मा जाहैसिगोन जोंना मोनसे 1/4 आरो मोनसे मा जाहैसिगोन 1/4 मावफुंथाय आरो रोदा एखे 1/4 जाहैबाय बुजिबायना